खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां आरो दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेट बर' नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि 50 बोसोर बाबेनलांनाय जुनिया बुब्लियाव सनाथि मायथाइ फालिथायनि रायदाव आफादनि मावख'खौ लानाय जाबाय। रायदाव आफादनि मावख'खौ बेखेवनानै होयो इन्डियान एयार फर्सनि आजिरा मोननाय वारेन्ट अफिसार मानगोनां बिद्युत कसारी बिथाङा। बेखेवगिरि कसारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायो सनाथि फालिथायनि रायदाव आफादा। बेखेवगिरि बिद्युत कसारी बिथाङा गंसे आलारि बाथि सावनायजों हाबाफारिया जागायजेनो। रायदाव आफादनि मावखुलिखौ बेखेवनाय बिबुंथियाव बेखेवगिरि बिद्युत कसारी बिथाङा बुङो दि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सानजा गेलफेजार गामियाव माब्लाबो जाफेरिया जानो थांगासिनो दङ। मानोना धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादा 1971 मायथाइयाव जोनोम मोनजेननाय समनिफ्राय दिनैसिम सानजा गेलफेजार गामियाव बेबायदि थुनलाइयारि फालिथाय खालामफेराखै। नैबेनो गिबि खेब जागोन। आरो आंनि अनसुला फरायसाफोरबो दोङो रायजोफोर गासैखौबो आं गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। going to happen this time माब्लाबाबो जाफुङै जाफेरै मोनसे फांसन इयाव जानो थांदों। कोनो दिनै जायाखैमोन आं इयाव आंहा 65 इयार्स जाबाय। आं जोनोमनिफ्राय नुवाखैमोन गेलफेजार गामियाव जे मायबा मोनसे फांसन बेफोरबादि फांसन जादोंमोन आंहा गोसोआव गैया। आंनि एबसेन्स अफ 38 इयार्स एबसेन्स माने गामिनिफ्राय एबसेन्स जाना थानायावबो खुब सम्भब जायाखै नंदां। जियानो जाथों दा बे एबार कभिडनि एसे दोमैलु रायदाव आफादनि मावखुलि बेखेवना बुब्लियाव बिथां कसारिया बेबायदिहाय बुंथियो। नमस्कार। दिनै धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गेलफेजार गामियाव मोनसे आरसि खुलिनाय बै सभायाव आं दिनै बे माबा फंनैसो खोथा बुंनो सुबिदाखौ मोननानै गासै रायजो राजानो आं साबायखर होबाय। आरो दिनैनि दिना जोबोद खुसिनि दिन आरो बे दिनै जों बेयाव ज'नो जादलायनानै रायजो राजाजों ज'लायनानै फैगौ 14 नभेम्बराव जों मा खालामगोन मा मालामा बेफोरनि खोथा रायज्लायनाय जाबाय। आरो फैगौ 14 नभेम्बराव जि 14 नभेम्बरखौ धमधमा गुदि थुनलाइ आफादा खुंनो थांदों बिसोरो बेखौ गेलफेजार गामिनो बिबान होनायाव आरो लोगोसेनो धमधमा गुदि थुनलाइ आफादा 50 बोसोर जानायनि सोमोन्दोआव गल्डेन जुबिलि फाथिनो कारनै जा थिम थाम खालामदों बेफोर बिबानखौ गेलफेजार गामिनो गथायना होनायाव गेलफेजार गामिनि रायजो राजाफोरा जोबोद एनकारेजमेन्ट मोनदों। आरो बे हिसाबै बेयाव खामानि मावनो कारनै दिनै मावखुलि खुलिनानै मा बे गल्डेन जुबिलिखौ माबायदि खुंलांगोन बेफोरखौ दिनै एसे रायलायबाय। आरो बेनिफ्राय फैगौ दिनाव बेखौ खोब मोजाङै खुंनो कारनै आरोबाव मोजाङै रायलायबावगोन। आरो बेनिफ्राय रायजो राजाफोरखौ हांख्राय हरदों बै गल्डेन जुबिलि खुंथायखौ रायजो राजाफोरा जाहाथे साक्सेसफुल खालामनो कारनै गाजा गोमजायै फैयो आरो बेनिफ्राय खामानि मावनायफोराव हेफाजाब होफायो। खाथि खालानि रायजोफोरखौबो आं हांख्रायो जे बयबो फैनानै बेखौ बे खामानियाव हेफाजाब होनानै गल्डेन जुबिलि फाथिनायखौ खुंनायखौ साक्सेसफुल खालामथों बेखौ आं आसा खालामनानै गासैनिबो आर'ज गाबबाय। फैगौ 2022 मायथाइनि फेब्रुवारियाव खुंजानो गोनां सनाथि मायथाइ फालिथायनि सोमोन्दै रायजो राजाफोरखौ थांखिनानै धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि रन्जन खाख्लारि बिथाङा बेबायदिहाय बुंथियो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो थुनलाइयारि सिबियारि नोंथांमोन फरायसा आरो बायदिसिना गौथुमाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन जोंनि धमधमा प्राइमारि बड' साहित्य सभाया देग्लाय
50 बोसोर आगान सुरबाय 71 मायथाइयाव जोनोम जादोंमोन धमधमा प्राइमारि बड' थुनलाइ आफादा बे लेखायैनो धमधमा प्राइमारि बड' साहित्य सभाया देग्लाय 2022 मायथाइयाव फेब्रुवारिनि 5, 6, 7 खालाराव सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। जों बावैसो रायदाव आफाद दाखांबाय। बे सनाथि मायथाइ फोरबोआ जागोन धमधमा प्राइमारि बड' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय पुब केलपेजार गामियाव बिथांमोननि नाजानायाव देग्लाय बे सनाथि मायथाइ फोरबोखौ बे गामियाव खुंनाय जागोन। लोगोसेनो जोंहा गोबां आरो साब कमिटिबो दानाय जागोन। बेखौबो जों थाबैनो दानायनि थाखाय रायलायनाय जादों। आरो बे सनाथि मायथाइ फोरबोआव गासै रायजो राजानि हेफाजाब मदद आसा खालामदों, आसा खालामबाय। लोगोसेनो बे रायजोनि गासै रायजो राजाफ्रा जाहाथे बै फोरबोखौ खुंनायाव रां रुफानि अनगायैबो बायदिसिना खामानियाव हेफाजाब होनो थाखाय आङो गासै रायजो राजाफोर आरो लोगोसेनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि अनगायैबो गुबुन रावारि मानसिफोरखौबो बे खामानियाव सहाय सहयोग खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। रायदाव आफादनिनो बोसोनगिरि मानगोनां कुन्जलता हाग्रारि बिथाङा सेबखांनानै दिहुनजानो गोनां बिसम्बिनि सोमोन्दै थुनलाइ सिबियारिफोरखौ थांखिनानै बेबायदिहाय बुंथियो। खुलुमबाय। दिनै धमधमा आन्सलिक गुदि थुनलाइ आफादा नैबे गेलफेजार गामियाव गेलफेजार गामिनि गासिबो रायजो राजा थुनलाइगिरि गासैखौबो लानानै दिनै बेवहाय गल्डेन जुबिलिखौ खुंनो थाखाय मोनसे आरसि दाफैबाय। दा बे दिनैनिफ्रायनो बे गल्डेन जुबिलिनि थाखाय खामानिखौ मावनांसिगोन। बेवहाय बायदिसिना आयदा थागोन। दा आङो मोनसेल' आयदानि थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायनो सानदों। बे जाबाय लिटारेरि। बेवहाय जोंहा गोबां लिरबिदां नांगोन। मानोना थुनलाइ आफादखौ जोङो जौगाहोनोबा जोंनो नांगोन आखाइनि लिरनाय बायदिसिना खन्थाइ रायथाइ सल' बेफोरखौ नांगोन। बेखायनो आङो गोसो गुदुं लिरगिरि गोदान गोजाम जेसेबां दं बिथांमोनखौ आं गुरैयै हांख्रायदों। बिथांमोना नैबे खौरांजों बड'लेण्ड खौरांनि दारै मिथिनाय लोगो लोगोनो बिथांमोना जाहाथे नैबे जोंनि गल्डेन जुबिलि खुंनायाव सभेनिर दिहुननायाव बे सभेनिराव लिरबिदांखौ हरो। आरो बेजोंनो लोगोसे आङो हांख्रायबावदों। दा मोनसे आफादखौ दानो गोनांबा जोंनो नांगौ खौसेथि। जोङो खौसेथि नङाबा जेबो खामानियावनो आवगायनो हाया। बेखायनो आङो जोंनि खाथि खाला थानाय जेसेबां रायजो राजा दं बेजों लोगोसे आङो बिखेखै जोंनि आइजोफोरखौ हांख्रायनो सानदों। आइजोफोरा आवगायनानै फैनांगौ। खामानि दामानियावनो होन बा बेफोरबायदि लिरनाय बायदिसिनायाव बादायलायनायावनो होन जोंनिया आइजोफोरा जेरावबो खम नंलिया। बेखायनो आइजोफोरा ओरैनो न' सिङाव जनानै थाबा जालिया। आइजोफोरा खामानिखौ दोनथ'नानैबाबो नैबे जोंनि बे आफाद खुंनायाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। मानोना जायहा बिबान दङ बेल'सो जे आफादाव नुजानांगौ बे नङा। बिबान गैयै बिथांमोनाबो नुजानो नाजानांगौ। माने बेबायदि नुजाब्लासो बेबायदि नुजाब्लासो बा खोनासंब्लासो खामानिखौ मावनो थाखाय थुलुंगा मोनगोन। दा बेखायनो आं हांख्रायदों गासै फरायसा हिन्जावसा हौवासा बिसोरबो जाहाथे नैबे आफाद खुंनायाव लैहोर लैहोर हेफाजाब होफैयो, लिरबिदां हरो। बेखौनो आं दिनैनि बे खौरांनि गेजेरजों नोंथांमोनखौ माने हांख्रायहरदों। रायदाव आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि सुक्र राम बर'आ बयखौबो थांखिनानै बुङो बेबायदिहाय। बड'लेण्ड
खौरांनि गेजेरजों आं जोंनि बे दमदमा दखरा बड' थुनलाइ आफादनि जा सनाथि मेथाइ खुंनाय मावखुलि दिनै जों हाजिर नङै लाबाय। बे लानायनि गेजेरजों जोंनि खाथि खाला थानाय जोंनि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बयखौबो जोंनि बे सनाथि मायथाइ फालिनायाव गासैखौबो गोसो गुदुं मदद होनो थाखाय आं दिनै बे रायदाव आफादनि नेहाथारि जानानै बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे जोंनि जा बायदिसिना दालाय आफाद दङ बे आफादफोरनि गासै बिबानगिरि सोद्रोमाफोरखौबो आं गुरैयै खावलायहरोदि जोंनि बे सनाथि मेथाइ फालिनायाव जों जेन बयबो गाजा गोमजायै खुंनानै जोंनि बड' थुनलाइ रावखौ जौगाहोनायाव मदद होयो। आं बेखिनिखौनो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों गुरैयै खावलायहरनाय जाबाय। ओरैहाय रायदाव आफादनि सोद्रोमा मुस्रि सन्जिब बर'आ फालिथायाव बयखौबो बाहागो लानो खावलायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गेलपेजार गामियाव देग्लाय बोसोराव धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबलिखौ जोंनि गेलपेजार गामियाव खुंनो आखायाव लानाय जादों। बेखायनो बै गल्डेन जुबलि जा खुंनाय हाबाफारि, बै हाबाफारियाव जोंनि खाथि खालानि गामिफोरनि रायजो राजाखौ गोसो गोरबोयै हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथायनि रायदाव आफादनि मावखुलि बेखेवनाय बुब्लियाव नुजाथियो धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रन्जन खाख्लारिजों लोगोसे बोसोनगिरिमोन आरो लोगोसे बिबानाव थानाय गुबुन मावथिफारियाफोराबो नुजाथियो। बाक्सा गेलपेजारनिफ्राय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दाना नैथि रादाब होनो लादों नोंथांमोननि थाखाय 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय। 13 बोसोर बैसोनि गेलेगिरिफोरनि जोलुर बादायलायनाय। गसाइगाव 20 आगस्ट। जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगाव गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसोनि गथ'साफोरनि थाखाय जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सायाव नोजोर बोनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो आथिखालनि जाखांफुनाय गथ'फोरखौ सोलोंथाइजों लोगोसे गेलेमु बिथिङावबो जौगानाय लाबोनो आरो गेलेमुजों इयुन दानायाव जेन गावखौ गोख्रों खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनैनि जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि बोहैथि बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि जेरै हलिचरन नार्जारी आरो दुर्गा बर' चन्दन बर' बिथांमोनबादि गोजौ थाखोआव गेलेनाय सुबिदाफोरखौ मोननो हायो बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ बे आयदानि सायाव गोहोम होनो बिथांखि लानाय जादों होननानै बिथाङा फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गिबिथारै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे मिशन लादों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज एबा जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जोङो मोनसे गोजोरथियारि सोलायनायनि मोनसे मावथांखि लानाय जादों आरो बे मावथांखिनि बायदियैनो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्रायनो मोनसे थांखि लानाय जादों जे जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङावहाय थुलुंगाखांनो थाखाय जे 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय जे जोंनि लाइमोनफोरखौ एबा हौवासा गथ'फोरनि थाखाय जोङो फुटबल बेबायदि गेलेनाय बादायलायनाय जों हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ मोनफ्रोमबो दखरानि सिङाव थानाय दालाइसा आफादखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो नैबे दखरा आफादनि हाबाफारिया जोबखांनायनि उनाव जोङो जिल्ला आफादा बे हाबाफारिखौ लागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङावहाय जोङो राफोद खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों जे जोंनि लाइमोनफोराबो मोजां जुदि बेबायदि खाबु मोनोबा गेलेनायनि जे खाबु बा सुबिदाखौ मोनोबा सासे मोजां गेलेगिरि जाहैनो हागोन जोंहा बेबायदि मोनसे मिजिं दङ मानोना जोङो थांनाय समाव जोङो नुदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोनाबो दिनै ISL गेलेदों नोंथांमोनाबो नुदों हलिचरन नार्जारी दुर्गा बर' बिथांमोननि बाथ्राखौ जों नुदों आरो बिनि अनगायैबो जोंनि सासे लाइमोन गथ' चन्दन बर'आ रासियासिम बेबायदि
ट्रेनिंनि हाबाफारिखौबो मोन्दों आरो बेबायदिनो जोङो गोबां गामि सिङाव जोंनि लाइमोनफोरा बेबायदि खाबुखौ मोनैनि थाखाय बिथांमोना जाखांनो हायाखै ओंखायनो बिथांमोना जे जाखांनो हायो बेखौ नोजोर होनानै जोंनि गामि सिङाव थानाय जोङो लाइमोनफोरखौ जोङो बोखांबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नानैहाय जे उनावहाय कचिं होनाय हाबाफारि जेन लानो हायो आरो जिहेथु सरकारनि गोबां बेबायदि गेलेनायनि फारसे जिहेतु आसनिफोर दङ बैयाव बा फसंथानफोर दं बै फसंथानाव जे बिथांमोनखौ दैथायहरनो हायो बे नोजोरखौ लानाय जादों बेखिनि लोगोसेनो बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हाबावदों UPPLनि लाइमोन गांखंनि आफादगिरि समनाथ नार्जारिया आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि समाज सिबियारिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। दिनै जुमदा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि बे बसगाव गुवार गेलेग्रा फोथाराव मोनथाम इउनिटखौ लानानै बेवहाय जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेवहाय खुंनाय जादों आरो बिनि गुबै थांखिया बेनो जे जोङो लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय हुदा बा स्पर्ट्स बिथिङाव जोङो बोरै एनकारेज खालामनो हायो जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो हारि हिसाबै मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानो हायो आरो बे थांखिखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मोनसे थांखिखौ लानानै बिथांमोना मोनफ्रोमबो आनसलिकआव बे बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना लाबाय थादों आरो बिनि गुबै थांखिया बेनो जाहाथे जोङो हारि हिसाबै गेलेमु बिथिङावबो जोङो जौगालांनो हायो आरो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो राइट डिरेक्सनाव लांनो हायो आरो उननि समाव जाहाथे जोंनि बे लाइमोनफ्रा मोजां मोजां गेलेगिरि जानानै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम सहैनो हायो आरो जोंनि ओनसोल जोंनि हारिखौ बा जोंनि स्टेटखौ मुंदांखा खालामनो हायो बेफोर माखासे गोथार थांखिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों आंहा फोथायनाय दं निश्चय फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा बे गेलेनाय बिथिङाव जौगाखांनो हागोन। गसाइगावनिफ्राय जोंनि खौरां दैथायगिरि फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया जों जोबबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।